गिबियावनो बयखौबो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथां आदामोन जाय बिथांमोनहा दिनैनि बे श'रुम मोनसे ओपनिं जानायाव नोंथांमोना नुजाफैनानै जोंजों लोगो हमफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे स्पेशली जाय बे श'रुमनि दिनै जे ओपनिं खालामबाय बेनि अनार जोंहा आदा पबित्र बिथां आदा प्रदीप बिथां जोंखौ लिंहरनानै दिनैनि बे खाबुखौ लोगो मोनहोनो खाबु होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावबाय मिन्थिनाय बादिब्ला दिनै बे श'रुमा स्पेशली इलेक्ट्रिक स्कुटिनि थाखाय दिनै बेखेवजादों बेनो जाहैबाय दानि बे जोंनि टेक्न'लजि जुगावहाय जोङो बांसिन इजिखौ मानसिया बयबो नागिरो थ' बेनो जे इलेक्ट्रिक स्कुटिया बियो जेरै सारा बुंलांबाय बेखौहाय 5 to 6 आवार्सनि गेजेरावनो चार्ज होनो हागोन आरो बे 5 to 6 आवार्स चार्ज होनायनि उनाव बे बेस्ट मडेलखौ जोङो 80 किल'मिटारसिम सालायनो हागोन आरो बेनि नेक्स्ट गाहायसिन मडेलखौ जोङो 60 किल'मिटारसिम सालायनो हागोन आरो ओमफ्राय बे स्कुटिनि मोनसे बेनिफिट्सआनो जाहैबाय जोंखौ मानसिखौ इनभाइरनमेन्टखौ मोनसे इक' फ्रेन्डलि जोंखौ हेल्प खालामो जेरैखि एयार पलिउसन उखुन्दै आरो जेनेबा थावनिफ्राय जे उखुन्दै गनाय जायो बेफोरनिफ्राय इलेक्ट्रिकखौ जों इउज खालामोबा जोंखौ मोनसे रेहाय होयो आरो बेजों लोगोसे नयस पलिउसन मानो होनबा इलेक्ट्रिक स्कुटिनि नयसआ जोबोद माबायानो जायो लासैयानो जायो थ' बे मोनसे बेनिफिट्स दा जोङो बेबायदिनो टेक्न'लजिजों जोङो थांगासिनो बेनि थाखायनो जायफोर बिथांमोनहा लानो लुबैदों बा इउज खालामनो लुबैदों थ' बिथांमोनखौ खाथि खालानि सुख्लाय हालामनि खाथि खालानि आरो बेजों लोगोसे माखासे मानसिफोरा जुदि बे आदाजों मोनसे डिलिंनि थाखायबो खालामनो हागोन होननानै आं मिथिनो मोनदों बेखायनो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो भिजिट खालामफैनो हागोन थेंक इउ नोंथाङाबो दिनै बे श'रुम बेखौ दासिम गासिबो मोजांखौनो मोनदों आदा माखौ होनो औ बेनो